बेवहाय दिनै रामफल बिलनि रायजो राजाफोरनि दिनै अबदान दं रायजो राजाफोर गैया होमबा अबदान दङ जोंनि रामफल बिल आन्चलिकआवनो बांसिन मुंख्लं जादों जोंनि रामफल बिल आन्चलिकआव बांसिन भलन्टियार फर्सआव ओंखारदों बांसिन खस्थ' मोनदों न' सावलायनाय मालाय बांसिन जादों जोंनावनो पुलिस मिलिटारिजों गाख्रेब जानाया जोंनि रामफल बिल आन्चलिकआवनो बांसिन जादों बयबो मिथिगौ बिएलटिनि आन्दलनावबो जों खस्थ' मोनदों एबसुनि आन्दलनाव खस्थ' मोनदों एनडिएफबिनि आन्दलनाव जों रामफल बिल आन्चलिकआ आरो बांसिन खस्थ' मोनदों दा रायजो राजाफोर बे खस्थ' मोननायनि फिथाइया दिनै फैयै फैयै लाथिख' बिदै गला जाफैबाय प्रमद बर'नि दैदेननाय बे दिनै बिटिआर सक्तियाव लिरनायनि गेजेरजों जोंनि गोहोफ्रा मोनसेनिफ्राय मोनसे थांफिननायनि उनावहाय दिनै जोंनि ओनसोलाव जे जौगानाय हाबाफारिफ्रा जाबाय थादोंमोन दिनै बेखौ फुल स्टप खालामना होबाय फुल स्टप खालामना होबाय हाग्रामा महिलारि दैदेननायाव जों जेसेबां स्पिडआव दिनै डेभेलपमेन्ट खालामनो हादोंमोन नाथाय दिनै गैला स्पिड ब्रेकार लगायजोब्बाय जेरखम माबा क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम थांनायाव 32टा स्पिड ब्रेकार दङ बेबादिनो गारिखौ खरा सालायनो हाला थिग बेबादिनो जोंनि डेभेलपमेन्टआवबो प्रमद बर'आ बिदिनो स्पिड ब्रेकार लगायजोब्बाय आरो दा गैला साख्रि बाख्रिबो गैला दंबावोसो गैला सिखा थुख्लिबो गैला गासिबो बायरानि मानसिफोरनो होजोब्बाय बे प्रमद बर'आ बेफारखौनो खालाममारदोंमोन जों जेलानाखि एबसुआव थायो होमबा जों हाग्रामा महिलारिखौसो जोलैनि हांगार होनदोंमोन बेसेबां दुखु मोनो दा प्रमद बर'नि आखुखौ नुनानै बिराद दुखु मोनो जों हाग्रामा महिलारिखौ बै समाव सिनायनो रोङाखैमोन बे जे सैथो लामाजों थांगासिनो दं जाथिनि थाखायनो खामानि मावबाय थादों बर'फोरखौ फोथांनोनो खामानि मावबाय थादों बर'फोरखौ लेखा गोरों खालामनोनो बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनोनो खामानि मावबाय थादों दिनै जों नुनो मोनबाय बे हाग्रामा महिलारियानो सैथो लामाजों थाबायदों सैथोआ जेब्लाबो जै जायो रायजो राजा नोंथांमोन सैथोआ जै जायो आरो बे सैथोनिनो जै जाबाय थागोन फैबाय थानाय 7 तारिख मेनि जिथुनाखि इलेक्सन बेवहाय जोंनि बिजाथि खाम्फा बरग'यारिया दिनै देरहालांगोन रायजो राजाफोर बे 100% रोखा जाबाय 100% आरो मैया जानाय बिसायख'थि दरं उदालगुरियाव बेहाय जोंनि बिजाथि जोंनि दुर्गा दास बर' साराबो दिनै बेवहाय 6.5 लाख 7 लाख भट लाना देरहागोन दिनै बेनि रिपर्टखौ जों मोनफैबाय आरो मालाय जिबाराव सानै देरहागोन खुनु बेला जाफेराखै मोनसे जारिमिनारि ओइबाराव जोंनिफ्राय बर'फोरनिफ्राय सानै एमपि लकसभायाव थांगासिनो दङ आरो हाग्रामा महिला सारा बुंगासिनो दङ ओइबाराव जारिमिनारि सोरजिगोन जे ओइबाराव जोङो दिल्लीयाव सासे केबिनेट मन्त्रि बिगोन जायखि सरकार फैया राहुल गान्धीयानो प्राइम मिनिस्टार जाथों नरेन्द्र मोदीयानो प्राइम मिनिस्टार जायखि जाया मानो जोङो ओइबाराव जायखिजाया जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि सार्थआव सासे जों मन्त्रि बिगोन आरो बे खाम्फा बरग'यारि सारानो जोंनि बिजाथियानो जों सायख'नाय जों आसि थुनानै देरहाहरनाय बे खाम्फा बरग'यारि सारानो जोंनि मन्त्रि जागोन आरो मालाय बे प्रथमबार जोंनि बिटिसिनिफ्राय भारत सरकाराव मन्त्रि मोननाय बे रेकर्ड जागोन आरो मालाय रायजो राजा नोंथांमोन रावबो फेजेननो हाया जोंखौ ओइबाराव जों रग' रग' हिसाब मोनखाबाय रग' रग' ओइबाराव बर' भटआ 80% मोनगोन जों दिनै रिजार्भ गुदिना मिथिबाय बर' गामि हाबना मिथिबाय जे गामियाव बिपिएफआ हाबनो हायामोन एबसुनि सापर्टारजोंमोन एनडिएफबिफोरनि सापर्टारजोंमोन दिनै इउपिपिएलनि सापर्टारजोंमोन बे गामियाव दिनै 100% दिनै रायजो राजाफ्रा गामि सुद्दायनो पाल्टाय फैजोबनानै जोंनि बिपिएफआव भट होजोबगोन रायजो राजाफोर कुसुगाव दाख्लै थांदों आङो मोनसे गामियाव गामिनि मानसिफ्रानो एखे बे ब्लक अफिसाव फैनानै रायलायनानै बे प्रहलाद सारखौ लेंहरथारहाय जोंनि गामियाव सोलाय जोबथानसै जों होननानै दाख्लै हरनि 7:30 मिटिं खालामना फैनांदों आङो 7:30 मिटिं खालामना फैदों आं सौहैनाया लेट जाबाय थेवबो दङ गथ' गथाय गाबलायनानै थाम्फै अरजाना बुथारलायनानै दंबाय थायो लोगो हमथारना फैनांबाय आङो बेबादि अबस्था दा रायजो राजाफोर गामि गालि नांगाल दिनैहाय न'खर नांगाल बे दोहौआ जाबाय सैथोआ जेब्लाबो जै जायो रायजो राजा नोंथांमोन बे जैनि लामाखौनो दिनै नुदों दिनै बिसोरो मा बै साउथ इन्डिया फिल्मनि एक्टरफोरसो बिसोरो नङा होमबा एडिटिं खालामनाय एक्टर नंगौना नङा एखे उरायद्लाबायनानै एक्टरफोर हागाबानो हाद्रि गुफुंलायग्रा दिनै बेबादिसो एक्टर आसल एक्टर नङा बिसोरो रियेल हिर'आ सोर रियेल हिर'आ जाबाय हाग्रामा महिलासो रियेल हिर' खुनु एडिटिं गैया बेना जेखौ बुङो बेखौ मावो नङा होमबा जेखौ बुङो बेखौ मावो दिनै बे प्रमद बर'नि बादि नैबेखौ मावगोन होननानै थगाय दिनैसिम जेबो गैया 4 बोसोराव
पावारा जोबलांबाय दानि जोंनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि पावार गैला रायजो राजाफोर बेखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो होनो जायनि थाखाय दाख्लै गणश्याम दास बर'नि इएम बिथांनि इएमखौ ड्रप खालामनाया बै आसाम सरकारनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि एके साहुआसो बिनि ड्रपिं लेटारखौ हरनो गोनां जादों होमबा नोंनि बे बिटिसिआव मा पावार दंबावो जेबो गैला जेबो पावार गैला गोदो गासिबो बिटिसि ओनसोलनि माने खामानिफ्रा टेन्डारा बिटिसिआव जाफैजोबोमोन पिडब्लिउडि चिफ इन्जिनियार डिपुटि चिफ इन्जिनियार एडिशनेल चिफ इन्जिनियार दङ नङा होमबा जेरावबो दा बेवहाय टेन्डार जाफैयोमोन सेंसना बे दिल्लीनि जाथों बे सेंसना आसाम गभर्नमेन्टनि जाथों किन्तु टेन्डारा बिटिसिआव जाफैयोमोन दा बे सिस्टेम गैला दिल्लीयाव टेन्डार जायो डाइरेक्ट मावफैयो डाइरेक्ट आसामाव टेन्डार जायो मावफैयो जायनि थाखाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै कन्ट्रेक्टनि दिनै खामानि मावनो मोनाखै जों दाख्लैसो तथ्य मोनदों 220टा खामानिखौ बै बिलासिपारानि सासे मारुवारि कन्ट्रेक्टारनो फाननानै होदों प्रमद बर'आ होमबा बे 220टा खामानिखौ जों बिपिएफनि मानसिया मोना थिगैनो दं दे एबसुनि सेंग्राफोरनो होमोन इउपिपिएलनि सेंग्राफोरनो होमोन सेंग्राफ्राथ' एसे थाखा फैसा आरजिनो हागौमोन दिनै 1 कौटिनि मावनो हादों नेक्स्टआव 2 कौटिनि नेक्स्टआव 10 कौटि नेक्स्टआव 100 कौटि बेबादिनो दिनै खामानि मावनानै माहाजोन जानो हागौमोन नाथाय दिनै बेखौ खालामाखै प्रमद बर'आ बाहेरानि मानसिफोरनो कन्ट्रेक्टनि खामानि होयै नै दाख्लै इरिगेसनावबो जों मोनहैबावदों बेवहायबो खमायाव 100टासो खामानि 100-200 कौटिनि खामानिखौ बे बिलासिपारा धुबुरी बङाइगाव नगाव मरिगाव माबानि मानसिफोरनो कन्ट्रेक्टारफोरनो दिनै बे एलटमेन्टखौ होजोबदों आरो तथ्यआ दाबो दं आंनि गारियाव होलांनो हायो आं गोसो जाबा नोंथांमोननो सोर कन्ट्रेक्टारा बबे जायगानि कन्ट्रेक्टारनि एड्रेस थायो नङा होमबा खामानि एलटमेन्ट खालामनायनि होमबा नों बिटिसिआव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि खामानि मोनाब्ला बेवहाय जुदि साख्रि बाख्रि मोनाबा मा मैथा सावजानो बे पार्टियाव थाबाय थानांगौ फालाय मा मैथा सावजानो थाबाय थानांगौ बेहाय लासिं सिं जातिखौ दंस खालामबाय दिनैहाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय नोंथांमोना बयबो मिथिगौ बयबो फिसा खांदों सोरनिबा फिसाया बिए पास जानानै दङ सोरनाबा एमए पास जानानै दं सोरनाबा इन्जिनियार पास जानानै दं खामानिया गैया जोलाव जोफाव दिनै प्रमद बर'आ बुंगासिनो दङ शान्ति फैबाय शान्तिया बहा फैदों रावनिबो न'खराव शान्ति गैया फिसालाया बेखार फिसाजोआ बेखार नंगौना नङा मा जाबावनांगौ मा खालामनानै जाबावनांगौ हनै फिसाजोआ बिलाइनो टाइम जाबाय साख्रिआवला बिजामादै नागिरदों प्रमद बर'आ साख्रिखौनो होनो हाया बहा मोनगोन साख्रिआवला बिजामादै बहा मोननो दे साख्रिआवला गैला दे एसे एनै कन्ट्रि मावग्रा बिजामादैबाबो जासिगोन सिमाङा नुदों बिजामादैनि फर्चुनार गारियाव गाखोनो बलेर' स्करपिअ'आव गाखोनो नङा होमबा हनै प्रमद बर'आ नोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो कन्ट्रेक्टआनो होआ माजों गाखोगोन नोङो बिजामादैनि स्करपिअ' गारियाव गैला दा बेबादिनो जोंनिया बे सामग्रिक जितु उन्नयन जितु सामग्रिक पिस माने मोनसे सामग्रिक शान्ति हिउमेन पिस बेखौ जों मोननो हायाखै रायजो राजा नोंथांमोन मोननो हायाखै रावनिबो न'खराव शान्ति गैया बिटिआर मोननानै नों मा खालामबालाय मा जानो प्रमद बर'आ हाजारखि गारि लाना सालायबाय था नोंनि न'खराव दिनै बेखार जानानै दंजोबो गावसा दिनै गिदिर गारि सालायबाय थादों गिदिर न' लुबाय थादों किन्तु रायजो राजाफोरखौ आन्दलन समाव दिनै राजा लामायाव जिरायहैनानै दिनै क'क्राझार रेलवे स्टेशन बासुगाव रेलवे स्टेशन मालाबा रुपनाल फिल्डआव मालाबा रामफल बिलाव मालाबा बै कारिगावआव मालाबा काजलगावआव मालाबा अदालगुरियाव मालाबा गसाइगावआव रायजो राजाफोरखौ लाङै दिनै सान्दुं गोसा गोसि आन्दलन खालामहोनाया दिनै बे फिसा बायै आन्दलन खालामग्राफ्रा जेबो गैया प्रमद बिसिया आन्दलनखौनो सिनायफेरा फिसायखौ आन्दलन खालामनाय रायग्रा मानसिया दिनै 5-10 लाखनि दख'ना गानो रायजो राजाफोर दङसे दख'ना 5-10 लाखनि दङ नङा होमबा मुगा फादना बिराद दाम बेबादि दख'ना गानदों गोदोना बुंजासे सुइजारलेण्ड खालामबाय गावनि बिसिखौ देलायहोनानैनो नङा होमबा गावनि बिसिखौ देलायहोनानै सुइजारलेण्ड खालामबाय किन्तु जोंनि आन्दलनकारि रायजो राजाफ्रा दिनै गाबनांबाय खुनांबाय 34 बोसोर एनडिपिफ्रा दावहा नांबाय अनेकथा एनडिपि केडारफोर थैलांबाय बिसिफ्रा रान्दि जागासिनो दङ गथ'फ्रा मावरिया जाजोब्बाय फिसा फोरोंनो हाला गोदाव सोराव जाजोब्बाय दिनै एक्स ग्रेसिया फैसा होनांगौमोन मुरख्लं न'खरफोरनो नाथाय प्रमद बर'आ होनो हायाखै मा खालामदोंनो जेसेबांनाखि मानसिफोर दङ थैनायफोर दङ बिनि एगेन्स्टआव पस्टमर्टेम रिपर्ट होनांगौ होननानै दिनै भारत सरकारा बुंना दोनदोंनो आसाम सरकारा बुंना दोनदोंनो होमबा बै एनडिएफबिफ्रा अल क्लियार अपारेशनाव थैनाय गोथै देहाखौ जों मोनदोंसे मोनाखै बहाबा एनडिएफबि गावथार जादों बिनि गोथै देहा मोनाखै पस्टमर्टेम रिपर्टखौ बहा मोनगोन
गोथैखौसो हाखावला हाखावलि नायनानै पस्टमर्टम रिपर्ट खालामो दा होमबा बै न'खरफ्रा बे एक्सग्रेसिया फैसाखौ मोननाय नंला रायजो राजाफोर मोननाय नंला बे दुखुनांथाव ओंखायनो बाक्सानि सासे बुरिया गाबै गाबै बुंदों प्रमदखौ बोरो आंना फिसाला बे सासेल'मोन नायनांगौआबो बेल'मोन आंखौ नाथाय बेनो हारिनि नामाव दिनै गावखौ बावसोमहैनानै थैनानै थांबाय आं जों माजों सोलिबावनांगौ प्रमद बर' आंनि फिसानि फैसाखौ आं मानो मोनानो गाबदोंना गाबाखै मबाइलाव नुदों नङा होमबा मबाइलाव नुदों दिनै बेबादिनो गोबां जोंनि आइजोफ्रा जोंनि बिमाफ्रा जोंनि बिनानावफ्रा फिसाय थैजानायफ्रा दिनै बे फैसाखौ मोननाय नंला बे दुखुनांथाव जाबाय रायजो राजा नोंथांमोन दुखुनांथाव जाबाय दिल्लीयाव दहाय एसे रायलायनाय खोन्थादों बेवहाय एनडिपिफोरनि केसखौ बोरै उइथड्र खालामनांगौ रन्जन दैमारिखौ बोरै बख'नांगौ बे डेथ सेन्टेन्स जानाय जोंनि एनडिपिफोर जेल जानायनि सेंग्राफोरखौ बोरै बख'नांगौ बेनि जेबो रायलायनाय जायाखै बेवहाय जेबो रायलायनाय जायाखै दा होमबा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय दिनै एनडिपिफोरखौ दिनै माने खोमसि हाखराव दोननानै प्रमद बर'आ थगाय थगाय रायलायगासिनो दङ रन्जन दैमारिखौ बख'नायनि थाखाय आं खामानि मावगासिनो दङ आं मा मावदों मा मावाखै इसोरनि सीसी केमेरायासो नुजोबगोन होनना बिथाङा बुंबाय थादों बुंदोंना बुङाखै दिनै सीसी केमेरानि पिक्सारा दिनै नुजाबाय दिनै बे 10 तारिख जानुवारि 2024 रायलायनायाव दिनै एनडिपि रन्जन दैमारिनि केस दिनै जेबो रायलायनाय जायाखै बेनो प्रमाण रायजो राजाफोर